जोङो फैगौ जानुवारि दाननि 21, 22 आरो 23 बे सानथामनि हाबाफारि लानानै जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि एसपि बड' हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथारावहाय दुलाराय हारिमु आफादनि खुंगा 19थि आरो दुलाराय आइजो अनसाय आफादनि खुंगा 17थि 2 बोसोरारि जथुम्माखौ जोंनि बे सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियावनो खुंनो थिरांथा लादों। आरो बिनि थाखायनो जोङो आगुआवनो 5/6/2022 अक्ट'खालिनो सिमेन्ट सापरि UN एकाडेमि न'मायाव जोङो बानजाय आफाद दानानै लानाय जादोंमोन। दिनै बे बानजाय आफादखौ जोङो दिनैनि दिनाव बेखेवनानै लानाय जाबाय आरो बे बानजाय आफादखौ आफादनि मावखुलिखौ बेखेवनो होनो थाखाय जोंनिनो जायगानि एसबि बड' एमइ स्कुलनि रिटायार्ड टिचार आजिरा मोननाय फोरोंगिरि मानिजाथाव बाजेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ जोङो हांख्रायना लाबोदों आरो बिथांनि आखाइजोंनो बे दिनैनि बानजाय आफादनि मावखुलिखौ बेखेवना लानाय जाबाय। बिथांनि फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों जों मिथिनो मोन्दों बिथाङा गावनि गोसो बिबुंथियाव फैगौ दुलाराय बर' हारिमु आफाद आरो आइजो अनसाय आफादनि बे जानो गोनां जथुम्माया आबुङै जाफुंसारथों ओरै होननानै बिथाङा हामलायदों खावलायदों। आरो बेयावहाय जोङो जोंनि हालामाव थानाय जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गासिबो हारिनि संगठनफोर दङ, जेरैहाय फरायसा आफाद, थुनलाइ, बर' फोरोंगिरि आफाद आरो एक्सपिएलटि वेलफेयार ससाइटि आरो सानराय एन्ड देबि आरो इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसन गासैबो जथायैनो जों बे बानजाय आफादाव जोङो बिबानगिरि हिसाबै जों सायख'ना लाखाजोबदों। जों जथायैनो बे जानो गोनां जथुम्माखौ मावफुंनो थाखाय जोङो ज'यैनो खौसेयैनो हाबाफारिखौ मावनो आखायाव लानाय जादों। गोजोन्थों। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।